हाय गाइस। कुछ बोलो यार। क्या बोलूं, जगह इतना सुंदर है और अमेजिंग, वाओ। कुछ बोलेगा? हाय गाइस, बोलो, वेरी कुछ वेरी बोलो। नाइस, इतना सुंदर जगह है। और ये है हमारी पोजी भाई। हाँ, यह हमारा खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'रि चेनेलाव आं विल्सन हाजरिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर, जों दिनै इजिएसए आबसुनि जानानै जोङो दिनै मोनसे जायगायाव भिजिट खालामनो थांदोंमोन आरो बे जायगायानो जाबाय बिश्वनाथ आरो अरुणाचलनि जि बर्डार हा, जेराव दिनैसिमबो गोबांथार हाग्रा बंग्रा दं आरो बे हाया दिनैसिमबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि हायावनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे बे हाखौ दिनै अरुणाचलनि माखासे मानसिफ्रा फ्राय गाग्लोबनानै लाबाय होननानै जों बुंजायो, जेराव जोंनि उननि थाखाय जोंहा बेयाव खैफोद दङ। बेनिखायनो जोङो बैफोर जायगाखौ जों बेरायहैनो थांदोंमोन जे दिनै बिटिआरआ दिनै जोंनियाव जिहेतु फैगोन, बेनिखायनो जोङो बिनि सायाव मा राहा लानाया जोंनि थाखाय गाहाम, बिनि सायावनो दिनै जोङो बैफोर जायगाफोरखौ दिनै जों बेरायनो थांदोंमोन आरो थारैनो जोबोद गोजोनबाय। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो, मानोना बैफोर जायगाया जोबोद गिलु बालुबो, जेराव मैदेर, लोगोसे मोसा आरो गोबां बेबायदिनो जिब जुनार बेयाव नुनो मोनो आरो जोबोद गिथावथाव। अब्लाबो जों दिनै थांदों आरो बे जायगायाव जोबोद नायथावना जायगाबो दं। बै जायगाखौ रामघाट होननानै बुङो, दै दैनि खर'आव। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोन आंजों इन्जय फैनो खानायफ्रानो गुफुर जाजोब्बाय फाग्लासो, माने बिराद फाग्ला आरोना बिदिया। आसरित गोजोननाय मोनबाय फैनानै दिनै। रामघाट होननानै बुङो बेयाव। नोंथांमोना मालाबाफोर पिकनिक जानो फैयोब्ला नायनो हागोन। पिकनिक प्लेस ओइ दिनाव नुदों जानांगौ नोंथांमोना, गोबांथार मानसिफ्रा बेयाव पिकनिक जाफैयो आरो जोबोद इन्टारेस्टिं नायनोबो। जोंबो दिनै लोगो बहुत दङ। दे हाय गाइस। कुछ बोलो यार। क्या बोलूं, जगह इतना सुंदर है और अमेजिंग, वाओ। कुछ बोलेगा? हाय गाइस, बोलो, वेरी कुछ वेरी बोलो। नाइस, इतना सुंदर जगह है। और ये है हमारी पोजी भाई। हाँ, यह हमारा पोजी भाई है। लोगोफोरजों गोबां दं, माखासेया दैयाव थांबाय, माखासेया दैयाव थांबाय दायो। नुदों जानांगौ। कुछ बोलेगा? बोलो। जी, हम गोकुल से आया है बुरई घाट में हैंगिंग ब्रिज देखने के लिए। बहुत अच्छा है, आप लोग भी आ सकते हैं। लोगोफोरा, नोंथांमोननो दायो जि दालां देखायबाय थादों, बे दालाङा जाबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि एकदम साहा बर्डाराव अरुणाचल बर्डारनि बे दालां आरो बे लामाया दायो जि मोनसे जोंनि बर्डार जागोन अरुणाचल आरो आसामजों, बेनि बे दालां एबा बे दैयानो जागोन बे हाजोआव नोंथांमोना बेनो जागोन जोंनि बर्डारा। जोबोद इन्टारेस्टिं, गोजोननाय मोनदों दिनै फैनानै आरो आसा खालामदों नोंथांमोनाबो नायनानै